इउपिपिएलआव फैदोंमोन एमसिएलए जाफैदोंमोन नाथाय बिथाङा फिन बिपिएफआव थांफिनबाय मा बुङो बे समाव जोंबो खोनादों किन्तु ससियेल मिडियानि गेजेरजों नुबायबो जे बिथाङा रेजिगनेसन होनाय आरो दिनै खुब सम्भब काजलगावनि मोनसे बबेबा मोनसे हाबाफारियाव जयनिं जागोन होननानै खोनादों भार्बेलि किन्तु बिथं नङा जुदियो बिथाङा गमामायैनो बिपिएफआव थांफिननानै जयनिं जाहैमारदोंबा बे मोनसे दुर्भाग्यजनक होननानै जोङो साननानै लानांगोन खारन जों मिथिगौ जे थांनाय एमसिएलए इलेक्सनाव गोबां खस्थ'नि गेजेरजों आरो बेखौ जों नङा जोंनिफ्राय बांसिन बिथाङाबो मिथिगौ जे इउपिपिएलआव फैनानै इउपिपिएलनि बे जेरैनो चिरां दुवार समस्तिनि मानगोनां रायजो राजा बिथांमोना खस्थ'नि गेजेरजों बिथांखौ देरहाहोनानै एमसिएलए खालामदोंमोन दा दिनै बिथाङा गावनि व्यक्तिगत जा बा मा जा बेखौ जों मिथिया जुदि बिथाङा जयनिं जाहैमारदोंब्ला बियो दुर्भाग्यजनक दा किन्तु बेखौबो जों बुंनो लुगैयो जे दिनै सोरबा जुदि लिडारा जे आंजों लोगोसे गोबां रायजो राजा दङ बा आंनो बिराद प्रभाबशालि जुदि बेबायदि साननानै लादोंबा बियो खुब भुल जागोन होननानै आं सानो मानोना बिनि जेननाय देरहानाय बियो जेब्लायबो रायजो राजानि आखायाव थायो ओंखायनो रायजो राजाया दानि दिनाव बयबो साननो गोरोंजोब बेनिखायनो रायजो राजाया निस्सय बिनि बिसारखौ भबिष्यतआव खालामगोन जुदि बिथाङा गमामायैनो बिपिएफआव जयनिं जाहैदोंबाथ' बे बिथांनि खोथा बावहाय जोङो ब्लक हिसाबै जोंहा जेबो बुंनांगौ गैया आरो बेवहाय जे चिरां दुवार समस्ति हिसाबै जे माबा मोनसे गिदिरथार खहा जागोन बेनिबो जेबो इसारा गैया